नायलाय धनिस्काया बादियाव गेलेयो ओंखारनोसै बांद्राय थाबाय थाबा बिमाया नुबा आदार दौफैनाय नङा भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी धनिस्काया ससमा गानलायदों माथो मोसागोन दे मोसाद दे बादल बरसा बिजुली साबुन का पानी दिरुं खाबथालायनाय बेना सिथ्लि दिरुंजोंसो खाबथालायनाय बेना दे धनिस्का दा धनिस्काया नायलाय गाइखेर लोंनानै मादि जादों नै दारि लाजोब्बाय रावलाय धनिस्का गाइखेराखि बिदि हमनानै दौजाबायलै दारि लाजोब्बाय दारि रजोब्बाय माथो धनिस्कानाव बाबालाय बाबानो मिन्थिखादों बिहा न' लोंजोबदो दौ नायलाय धनिस्काया बादियाव गेलेयो नोंना बेनो गारिया बेनो नोंना मैगं खादायावसो गाखोयो मैगं खादायावनो गाखोयो बिराद धनिस्काना दे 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 धनिस्का दे जावदो जावदो होनदो दे गोदों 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 दाबेद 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 गराय गाखोदों दाबेद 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 सोरनाव थांदों आबैमोनाव थांदों हौवा थांबाय ओइयाव हौवा आबैमोनाव दे दे दाबेद दाबेद दे दे सालायदो दे गुद्रुं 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 दाबेद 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 आं गाखोनो दे आं गाखोनो दे जोंना हाम्फाया बेंगलराव साख्रि मोनसिगोन माने एपइन्टमेन्ट लेटार मोनबाय नो जि दानायनि बेंगलरावसो खामानि मावहैसिगोन हाम्फाया प्राइभेट लिमिटेड जब ना मा होनदोंमोनथाय ओमफ्राय माला थांगोन माला थांगोन बेंगलराव आयो नुनाय नंला बेखौ नुनाय नंला बेसराहालाय नायखानोसै मोजाङै नुलाय एवजों फाथारसिगोन नामा जाखो जादोंसो आं संनानै मैसो हालिथाम हाबजागोन ना गथ'आथ' अच्छा जी हम आदित्य कुमार 6th क्लास में पढ़ाई करते हैं हम अच्छा ये नाम बताओ कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता है बैगन लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो फैसा खामायग्रा एप्सनि बागै खिथानो नागिरदों जेराव नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव बे एप्सनि लिंकखौ मोनगोन बे थांनानै नोंथांमोना डाउनलड खालामनानै रेजिस्टार खालामनानै लाग्रोबानो जाबाय बेवहाय नोंथांमोना एप्सनि लिंकखौ नोंनि लोगोफोरनो शेयार खालामनानैबो फैसा खामायनो हागोन एजेन्टनि थाखाय माखासे ब'नासफोरबो होनाय दङ जेरै स्पर्ट्स ब'नास रेफार ब'नास रेंक ब'नास माखासे गोबां माने ब'नास होनाय दङ गेम गेलेनायनि सिगां नोंथांमोना शपआव थांनानै रिसार्ज खालामनानै लाग्रोबानो जाबाय बेवहाय 20 रुपिसनि हायो 50 रुपिसनि हायो 100नि हायो 200नि हायो 300नि 500नि 1000 3000 नोंथांमोना जेसेबांखिनि रिसार्ज नांगौ एड क्लिपआव थुनानै गुगल पे फन पे फोरजों रिसार्ज खालामनानै लाग्रोबानो जाबाय बेवहाय गोबां गेम होखानाय दङ स्पर्ट्स दङ 7 आप डाउन ड्रागन भार्सेस टाइगार माइन्स क्राश ब्लेक जेक टीन पार्टी आन्डार बार नोंथांमोना जि गेमखौ गेलेनो गोसो बेखौनो गेलेब्लानो जाबाय आं दायो सबसे जि ड्रागन भार्सेस टाइगारखौ गेलेनानै देखायनोसै नोंथांमोननो गेमा दायो स्टार्ट जाबाय लोगोफोर बेनिफ्राय आं दा टाइगारथिं 100 रुपिस होनोसै नायदो नोंथांमोना आङो टाइगारथिं 100 रुपिस होबाय लोगो रिजाल्टखौ नायदो बेटिं स्टप जाबाय नै आं दायो जेनबायसो लोगोफोर एबार आं नेक्स्ट राउन्ड गेलेबावनोसै नेक्स्ट राउन्डआवबो आङो टाइगारथिंनो 300 रुपिस होबावबाय नायदो नोंथांमोना बेटिं स्टप जाबाय दायो नै रिजाल्टखौ नायदो आं दा जेनबावबाय एबार आं बेनिफ्राय बांसिन फैसा होबावनोसै एबार आं 900 रुपिस होखाबाय खेबसेनो टाइगाराव नायदो नोंथांमोना दसे उनावनो रिजाल्टखौ दायो आं देरहाबाय टाइगाराव नै बेनिफ्राय नोंथांमोना डाइरेक्टलि उइथड्र खालामनो थाखाय उइथड्रनि अपसन दंखायो डाइरेक्ट उइथड्र थुदो बेनिफ्राय आं एमाउन्टखौ होबाय 3460 डाइरेक्ट उइथड्र थुबाय लगे साक्सेसफुल जाखाबाय लोगोफोर जों दा माने न'नि बारियाव फैलायबाय आरोना दाखालि बावै राबार गायनायाव बेहाय माने जोङो खख्लिं बेगर गायदोंमोन नालाय
रज'ना रज'आखै होननानै बेखौनो नायनो फैदों आरोना हामफिजानजों दिनै ओंख्रि जानो होनना गायदोंमोन जोङो नै खख्लिं दंफांखौ ओंख्रि जानो होनना गायदों आरोना बेगर गायना होदोंमोन रज'ना रज'आखैथाय रज'बायब्रा नै बबे नै रज'बाय ए आं रज'मारबाय रज'गोन ना रज' सानदोंमोन आरोना आंनो ओमफ्राय नै बिलाइ गिदिर गिदिर गायदोंमोन ना बिलाइ गोथांनि बेबो रज'हांबाय आं फार्स्ट गायनायमोन आरो ओंखायनो देरफिनबाय अबेयो खख्लिङा बे थैयाखै ओमफ्राय बिनिया रज'आखैथ' नै बेयाव रज'आखैथ' आरो नै रज'दों दां अबेबा अबेबा आरो नैथिंबो गायदोंमोन दां माथो जिङाव मानो रज'आखै गाफेला बायफ्रांगोनलै बेगरा माने अखा सिनायसोमोन आं ओंखायनो बुंखादोंना नोंखौ नै रिल्स बानायग्राफ्रा दोनथ' जालायथारदों रिल्स गाखोग्रा बा नै टिकटकआव थांनाय मानि